दिनै एसे मोजां संनो गोसो जादों आरोना आं दा संगोन सानावथ' संगोन आलु फुलकबि दाउ संगोन आरोना दाउ लाबोदों नालाय ओमफ्राय आङो बे दाउखौनो दा सानावनो मेरिनेट खालामना दोनखानोसै दा मोनायाव संगोन आरोना आङो बे दाउखौ मेरिनेट खालामना दोननायखौ आं नोंसोरनो फारि फारि देखायलांगोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय आं दा फार्स्टआवनो आङो सामब्राम गुफुरफोरखौ जिरनानै लाग्रोसै सामब्राम गुफुर हाइजें सामब्राम गासिखौबो आङो माबानानै लाखाजोबसै आरोना जिरनानै देनानै लाखानोसै ओमफ्राय आङो लासैनो संबाय थानोसै आरोना ओमफ्राय दिनै जोंहा ओंखाम संनाया एसे लेट जाबाय आरोना 11:30 माबा 12ता जालायबाय आरोना बाबाना स्कुला दिनै थाब गदोंमोन नालाय ओमफ्राय बिफाया लायबाय आरोना गोसो जादों मोजाङै संनो दिनै सामफ्रामबो हास्लाबा जायो आङो बेयाव आलुफोरखौ दोनबाय आरोना माबायाव खादायाव दोनबाथाय गुदुंजों खादानाथ' गुदुं थायो नालाय ओमफ्राय बेजों बेयाव हायाव गोग्लैजोबो आरोना हाफ्रा मैगंखौ डाइरेक्ट दोनफैनाय जायोना आलुखौथ' सुजाया नालाय ओरैनो डाइरेक्ट दोनफैयो हायैनो ओमफ्राय हाया बेजों माबाजों खादानि माबाजों गब्लंजों गलांजोबो आरोना बेनि थाखायनो आं दहाय बेखौ सादोरखौ बनानै दा बिनि सायाव दोनबाय आरोना नै आं सामब्राम गासिखौबो बानलु सामब्राम गुफुरनाय फुलकबिया बेखौनो संगोन मोनानिबो संखागोन आङो डाइरेक्ट ओमफ्राय आङो एसे मेरिनेट खालामनानै दोनगोन बेदरखौ ओमफ्राय बेखौनो आङो मोनायाव एवगोन आरोना होमबा नायलांबानो जाबाय नोंसोरो नै फुलकबिखौ आङो गाज्रिसो जायो थाइसे थाइनै थाइथामसो होखानोसै बेखौ गाबोन जानोसै आरोना एम्फौ दङ बेयाव जा गिदिर एम्फौ दङ आं गियो नायलाय नै ओंखायनो आं बायो एम्फौ नायलाय खना खनायाव जि गिदिर गिदिर हाबनानै थायो नायलाय नै नायलाय नै ओंखायनो आङो जानो मारैबा मोनो बेथ' माबासोखा नालाय ओंखायनो ओरै साइड साइडनिखौ होनोसै आरो बेखौ मोनसेखौ होला नैबेखौ जानो हानाय नंला आङो जा गिदिर दं सिङाव नायलाय नै बै सिङाव नैबे सिङाव नुबायना नायलाय नै आंखौ गारहरग्रोनोसैहाय फार्स्टआव आं गियो नोंलाय गारहैनां नायनो बिबाय थायो आं गियो जानो गिबावोसो आङो जानोबो आंबो मैगं दाखोरजों गारजोब्बाय नै बेखौ जानो हाला आङो ओंखाम जानाय टाइमाव गोसोखांबावगोन आरोना दंमोन खोमा साननानै बेखौ आं ओंखायनो ओरै नायखाजोबथारो सिं सिं ओमफ्राय बेयाव दंथारोमोन आरोना थाइसे होबावनोसै आङो बेयाव गैयाबा हामगौहाय हानानै लाखाबाय दा सुनानै आलदा आलदा खालामनानै दोननोसै आरोना नै बेदराबो सुनांगौ सुवाखै आङो दा सुनोसै आरो आं गैयाबाबो माबाखौ फिसा बोखानानै लाजोब्बाय आरोना मारैबा मोननानै ओमफ्राय नै बिलाइखौबो सुनानै लाखाबाय आङो ओमफ्राय दा आंना बानलु सामब्राम गुफुर हाइजेंल' देनांसिगौ नै आंना बेदरा सुखांबाय आङो आलदा आलदा खालामनानै लाबाय नैबे जाहैबाय दा साननि आं बेखौ आलु फुलकबिजों संगोन आरोना बाबायाथ' जाखाया नालाय बेदरखौ ओरैनो आङो बेयाव आथिं गोदोना खर'बो दङ ओमफ्राय बिखाखौ होखाबाय ओमफ्राय बेदर एसे दं आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय दा मोनानि आं मेरिनेट खालामनानै दोनगोन बे बेदरखौनो बे मोनायाव जागोन आरोना बेखौ होमबा आं दा संनायखौ स्टार्ट खालामसै आंनि बावबो देनानै लाखाजोब्बाय नै बेयाव बानलु हाइजें सामब्राम गुफुर दं ओमफ्राय नैबेयाव जिरा मस्ला दुन्दिया बेगर गलमुरिस बेदराव होग्रा मस्ला मस्लिखौ देनानै लाबाय आरोना आङो साराया गरम जाबायबो नै नै सामब्राम बानलु हाइजें सामब्राम गुफुराबो मस्ला मस्लिखौ हरखाबाय आरोना
आङो हालदै संख्रिखौबो हरखाबाय बेखौ दा मोनानिखौ आङो मेरिनेट खालामनानै दोनखानोसै नालाय आं बेखौ मा खालामो एसे हाफ्राम माबानोसै आङो बे माबाया मस्ला मस्लिया मोजाङै हाबजोबनायनि आरोना आङो ओंख्रिखौ हरै फारसेयै आलु फुलकबि होनानै संखाबाय आरोना आङो संगासिनो दङ ओमफ्राय आं नोंसोरनो देखायासै आरोना आंना सामफ्रामबो संनायनि जाखायो नालाय भिडिअ'आनो ओंखायनो आङो बेखौ खेबासै आरोना आङो ओरै फारसेथिंजाय संगासिनो बे जाबाय थाथोंसै हारसिङै ओंख्रिया ओमफ्राय आं ओरै मेरिनेट खालामनानै दोननायखौ खालामनानै माबानोसै आरोना खालामनानै रेडि खालामनानै लाखाजोबनानै दोनसै आरोना आङो बेयाव मा लागायना दोनगोन आं नै जेबो होआ आरोना दहायनि बेदराव मस्ला मस्लि देनाय बेखौ होगोन ओमफ्राय नैबे बानलु हाइजें सामब्राम गुफुर बेखौ संख्रि हालदै होनानै मोजाङै लागायनानै दोनसै आरोना दा मोनासिम मोनासिम दोनबा एसे हाबजोबथारगोन ना गोबावसिन दोनबाथाय बे मस्ला मस्लिया ओंखायनो आङो दा सानावनो बेखौ मिक्स खालामनानै दोनखानोसै आरोना दा मोनायावल' डाइरेक्ट संसै बेखौ आङो जासिगोनलाय बानलुआ बांद्राय आलौगोन ओंखायनो बांद्राय होला आङो जा गोसाखा बेखौनो फिनिश खालामो नालाय जाबाय आंनानै रेडि दा बेखौ दोनसै आङो उन्दुनानै डाइरेक्ट संफैबाय आरोना नायलाय खानाया आंना उन्दुनो माने दसे बिसिनायाव आङो गोलांनानै थाबाय थादों आरोना दा संथ'वा होननानै ओमफ्राय दा 7था बारबाय आरोना ओमफ्राय आङो दा संनो फैबाय आरोना दहायनि बेदरखौ ओमफ्राय आङो नायसै नोंसोरनो देखायसै आरोना बेदरखौ र' दहाय फुङाव आं बेखौ मिक्स खालामनानै दोनखादोंमोन ना मेरिनेट खालामनानै दोनखादोंमोन ना बेदरा दा बेखौनो एवनोसै आरोना आङो जोंना दहाय फुंनि ओंख्रियाबो दंखायोखा जेबो माबा नाङा आरोना ओंख्रियाथ' दंखायो नालाय ओंखाम ओमफ्राय आङो बे बेदरखौल' एवगोन आरोना नोंसोर होनबा नायलांबानो जाबाय आं फार्स्टआवनो मा नांगौ बेफोरखौ आङो माबानानै रेडि खालामनानै लानोसै आंना नैबाव गाइखेर दं आं गाइखेरखौनो गरम खालामबावदों नायलाय गाबोन माबाया बिफाया लोंनांगौना आं गरम खालामसै गाइखेरखौबो फारसेथिं बेदर एवनो थाखाय रेडि खालामसै आरोना आङो पियास थियास हानानै लाग्रोखानोसै आरो आं गाइखेरखौ गरम खालामबाय दहाय बेलासियाव आङो बिफानो साहा होआखै आरोना ओमफ्राय बेखायनो गाबोन फुंनि थाखाय आं बेखौ गरम खालामनानै दोनसै आरोना बेनो गुसु जाबाय गुसु मोनदों ओंखायनो एसे गुजुलायबाय आंबो उन्दुनानै बिसिनायाव थाबाय थाबाथाय माबा मोनोना गुसु मोनथारोना गोजांनाया गोजाङा ओमफ्राय आं बिसिनानिफ्राय डाइरेक्ट उन्दुबाय थादोंमोन आरोना आङो ओमफ्राय डाइरेक्ट सिखारनानै फैबायना आङो ओंखायनो गुसु मोनदों उन्दुनोसो ओंखारलायबाय आं होमबा आंनि दिनैनि माबाया बेदर एवनाया नै स्टार्ट जानोसै सुरु खालामसै आं माबायदि एवनो हादों नोंसोरनो देखायगोन आरोना आङो नायनोसै बेसेबां गोथाव जायो होमबा आङो स्टार्ट खालामसैयानो नायदो लागायगोन आरोना नैबेयाव दहाय मेरिनेट खालामनानै दोननायाव जि मोजां जाखाबाय नै दा हरनोसै आङो नैबाव
आं बेयावनो ओरैनो बेबायदिनो माबा खालामग्रोगोन बेखौ बेयावनो एवनाय बायदि खालामग्रोगोन आरोना आङो जेबो होआलासिनो डाइरेक्ट मेरिनेट खालामनानै दोननायखौ थाव होआलासिनो ओरैनो बेयाव आङो बिदिनो माबाग्रोगोन ओमफ्राय दा एवफिनगोन आरोना बेखौ एसे खामफ्राम खालामगोन आरो आङो बेखौ आंना गासिबो होखाजोबबायमोन ओमफ्राय आङो दा नैबेखौ होबावगोन आरोना बानलु थाइनै हाइजें सामब्राम गुफुर ओमफ्राय नैबे माबा जिरा ओमफ्राय आं माबा होदों आरोना र' मोजां देखायदों नैबेयाव गरनै गरथाम ओरैनो दुन्दिया बेगर होदों आङो ओमफ्राय लं मोननै होदों आरोना दा बेखौ देनानै लानोसै आङो देखांबाय नै ओंखायनो आंना बेदराबो फारसेथिं खामथ्राखै एसे फारसेथिंबो खामहोनोसै आङो सिथाबदों बेयो मस्ला मस्लिया सामब्रामा एसे खम जाबाय सामब्रामखौ थारमाने आङो दहाय बावदों आरोना बिफानो सामब्रामखौनो माबानो रोङाखै बिहरफिननो रोङाखै आरोना बावदों ओमफ्राय आङो सामब्रामा खम जासिगोन आरोना दा एसे होनो आरोना आङो मोजांनो बेदरा जाबाय नै एवनाया आं दा बेखौ हाननोसै आरोना ओमफ्राय सारायाव एवफिनसै आङो नै बिनि दहाय दैखौ नुदोंमोन ना माबा थावबो लागायदोंमोन नालाय आङो ओमफ्राय नै दा रानजोब्बाय गासिबो नै फुरा ड्राइ जाजोब्बाय आरोना गोरान जाजोब्बाय ओमफ्राय दा आङो बेखौ बे माबायाव थावआव सामब्राम ओमफ्राय एसे दा माबि देनायखौ होनानै एवफिनसै आरोना ओमफ्राय दै होनानै फोमोनसै जादों होनदों मेगन मानदों सोरना मा मेगन मानदों अबा नायब्रो अबेथिंना थै दंजोबो आंना थैफोरखौ गोजा जादोंना थै नङा बे गोजासो ओथिना बोरो एखेखा ओथिना एसे गोजासिन जादों माबा हाबदोंदां दहाय माबाफ्रा बारा हाद्रिफोर हाबदोंदां नोङो साफा खालामना थाबनो खालामनांलानो नायनो बाबाय गोजा जाखाय दै मेगनाव ओरै सारनानै लाहैलाय नोङो थुलसिसो सेबनांसिगोन नामा थुलसि बिलाइ गोदो जोंखौ बेबायदिनो खामना होखायोमोन ना मेगना मारैबा माबा जाबाथाय बेबायदिनो सिखौ बिदि लानानै खुगायाव सिङाव थ्रोब सोनानै गरम जायोमोन ना गुदुं मोजां मोनदों ना आं एसे नायनो नामादि गुदुं आं बावलांलांबायसो आयुर्वेदिक नामा आं एसे बावलांबाय आंनाव नै गावहा बावबावबाय जाहैदों गावनावबो होनो नारबाय आंहा साराया जाननानै फैदोंथ' ओंख्रिया दे गुदुं ओंखायनो जाबाय आं ओंख्रि संनोसै आंखौ माबा संनायाव डिस्टार्ब खालामो ओरैबा ओरै लेंहरलाबायनानै आंना सारायानो गरम जाजोब्बायसो बेयो नै थाव होनोसै दाना आङो नै आंना थावा जाबायानो आङो सामब्रामखौ हरनोसै आं बेयावनो होखागोन हालदै संख्रि मा खालामदों एसे होबावगोन मा खालामदों दाउ बेदर
दाउ बेदर एवनाय बानलुखौबो होखानोसै आङो आं दा बेयाव बेदरखौ होनोसै आं एसे गोबाव एवबावगोन नालाय ओंखायनो सामब्रामखौ बांद्राय खामहोला आरोना माब्लाबा खामग्रोजोबगोन ना ओमफ्राय गोथाव मोनजानाय नङा ओंखायनो आं बेदरखौ एवफाखानोसै आरोना एसे गोबाव एवगोन नालाय दानो हरनोसै आङो हरबाय आं बेदरखौ नै आङो जि गोबाव जाबायमोन आरोना बेबायदि संनानै जाहैया जे माबा बेदरफोरखौ मेरिनेट खालामनानै दोननानै आवगोलहाय संबाय थायोमोन ना आङो ओमफ्राय बेयाव थाफैनायनिफ्राय एसे माबा जादों आरोना बिदि मेरिनेट माबा माबि खालामनानै संनायानो जायाखै आरोना एसे गोथावनो डाइरेक्ट लाबोबानो डाइरेक्ट संनाय जादों आरोना ओमफ्राय बिफाया होनबाय थादोंमोन आरोना आवगोलनि बायदि नों मानो मेरिनेट खालामनानै संला बेदरखौनो आङो जानो लुगैदों होनबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय आं दिनै दहाय आङो गोसोखांबाय आरोना होमबा आङो दिनै बेदरखौ एसे दस्रा स्टाइलनि संना होनोसै होननानै आरोना ओमफ्राय दा बेनो आरोना दा जाबासो मोनसिगोन माबायदि जागोन माबायदि जादों गोथाव नंगौना नङा आरोना जिखुनुजाया संबाय आरोना आङो दिनै दस्रा स्टाइलनि फार्स्टआव बेदरखौ एवनानै लाग्रोलायबाय आं ओरैनो ओमफ्राय उनाव थाव एवफिनबाय आरोना दा बेखौ दै होनानै फोमोनसै आरोना नायसै बेसेबां गोथाव जायो नोंसोरबो नायबाय थाबानो जाबाय आंना बेदरा नै जा मोजां जाखाबाय दै होनोसै आङो फारसेथिं ओंखामबो जानखाबाय दाट्स दैजों बिराद गेलेयो ओमफ्राय मा जाखो बे नै ओंखामा जाबाय आंना अरा फिसा खालामनानै होनांसिगोन ओमफ्राय नैबेथिंजाय नै आंना स्पेशल अर्डार आंना मादि जाखो नायलाय नै एसे रानबावथोंसै बेखौ बिदैखौनो आङो खुरैनै जानायसेल' दोनगोन आरोना बै ओंख्रि दंखायोना दा बांद्राय बिदै थाबाबो गोथाव जानाय नङा आङो बेखौ एसे एवफ्रामथारगौमोन आरोना ओमफ्राय नालाय बाबानि थाखायनो बेबायदि खालामनो हाया आरोना बाबाया बिदै नांगौ जायो बेना ओरैनो जाया बियो रानथाबनाय एवबाबो ओंखायनो बेनो बिदै दोननांगौ आरोना जों दा ओंखाम जानो रेडि जाबाय आरोना होमबा जों जानोसै ओंखामखौ दा ओमफ्राय आं भिडिअखौबो बेयावनो फोजोबनाय जासिगोन आरोना नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन जानोसै माबायदि जाखो बेदरा थावदोंना थावाखै दा हासबेन्डनिफ्रायसो मोनसिगोन आरोना कमेन्टखौ माबायदि